बेलायखेरा चरचांनि तंजाब त्रिपुरा हास्तेव आगरतलानि कायसा जे नंदननगर बाजार कक बांलायमानो ति मुखिदों थांनाय रकनो आ कक बांलायमानि पाइथाक जरा बाग्रा थांसयिका मिया 17 तारिख आगस्ट सारिख सानजा जराव बो थांसयिका बनो लामसक लायखा खुलुम लायखा हामजाक लायखा सेलफिना लायखा ताई चराय खनाय अकरा हामजक साजक जतन फाइनाय नंदननगर लामसक लायखा बुवाग्राबो ओ बरक रकनो जे मुखिदों फाला फाइनाय रकनो खायरक गै बरनि हामुआ चुबाचु फ्लाइटि हनै रां 10,000 खाय रेखा आरो मुखिदों फालाय रकनो हनै साइखनारका बुवाग्रा सागबाय थांनो आबनो कारिबो बो थाङैनाय आरो लुकरक बाय कक सालायका ताय जामजों जालतं जे आबुनि यागुलो बुवाग्रा मीडिया रकनो कक साना थांतानिबो बो इंलिश ताय हिंदी कक साइखनारका आरो सानान थांतानि बो साका OMC रो बरनि बखा ताबुबो किफिलियाको तामनि हिनबा बरक अरो चिकन चिकन बानिया खालायनाय स्राबसन बागै फायनाय गामिनि फायनाय केबेल बिग्राजा बरनंका थंना मानो नरना मानो सातना मानो फेबा अरो बुबाग्रानि जागाव गोबां इलिगेल अकुपाय खाय दंफायो आबनके नरनानि मानया आबो तामनि हिनबा आबरो बखे बरक दलसे नि बुबाग्रा अरो यासि सरका MC नि मेयर बा आरनि कर्मकर्ता रनो बसामानि कलायखा अब जे इलिगेल अकुपाय खाय दंनाय रक आबो बरनि दल माने न बरनो गाके खाजानि ताकति प्रासारके फिकोनि खाय दंखा नै कक्सेल जमा कलायखा बुवाग्रा सामानि बसाका अनि जागाव गमा बरक अकुपाय खाय दंफैबाय जागाना हारै आबनो गाके तानि किफिल रेन बागिनि सारागले आसक गोबां जागा इनके आगरतलानि अर्धेक अंश हायगोन आनि जागा नै बसा जे ताव और साधारण तो गामिनि फानि रंले बाहिके प्रप्रबना मुसुं बाहिके नरनानि मुसुं बाहिके सातमेन मुसुं अकगनो बति साका बसाका अरो बानिया खलायरो खलायतुं नंखे जागा बरनो रेडी जागा रवै जदि को नक तांनि माया गाका जोंनो सादि जों तांगे रेनाय नि पुइसाबाय अमाके बुवाग्रा साका खलायनि बो अबनो हिंदी कगै सामानि ते बिजित थेमनि कायसा मांकलि कासे फायका नंदननगर खातुं लाइमनि कपलং बुवाग्रानो मानलाई लगिवो सर ये इशू लेके पर्टिकुलरली इस तरह के इशू लेके बिकॉज़ दिस इज एन एम्प्लॉयमेंट ऑफ आई एम टेलिंग यू हमारा जो जमीन था कितना ऑक्यूपाई किया गया आज भी अगरतला में 60% राजा का जमीन को ऑक्यूपाई करके रखा है एएमसी उनको हटाइए हटा सकेंगे नहीं लेकिन गरीब लोगों को हटाना बहुत आसान है लेकिन नहीं चलेगा ये बरै बोसोरावनो आगरतलाव तनै परिनायनि बागै कायसा काहाम निकुमा अंखा नंदननगरनि सफिस PG ओ पेइंग गेस्ट आरोनो संगै चारजागनाय आरोनो तंजागनाय आरोनो परिजागनाय आरो क्लास 8 नि सिमी जत कलेज यूनिवर्सिटी परिनाय जत बरै बोसोरावनो तङै माननाय अरो तङै परिवै कुचुक बेरामनि डिग्री नाहारमानाय बुवा बुहासं वानना करै खाय जानजे सामु खलाय दं माननाय नगतंग तैनो ओ सेपसाब रै तंखा नंदननगरनि हेपी भेलिओ उल्टा साइड लेन नंबर 1 40टा हाई सीट दंगो बरिरावनि बागै सिमी अरो तंनायनि बागै नर ककरुक साहरमानो 8837222075 एबा तेकाजा कक साहरि 9366926039 ओ नम्बराव